तो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोबांथार ससियेल मिडिया गोसारगासिनो दङ, निउस चेनेल इउटुब जा गोबांथार भिडिअस होगासिनो दङ जे नंगौना नंमारा आरो खायसे पाब्लिकआ बेखौ गोनो गोथो जागासिनो दङ। बेनो जाबाय लास्ट डेट होबाय आरो लोगोसे बारायबाय थायो आरो आपडेट होआबा मा जागोन। बेनो जाबाय आधार कार्ड डकुमेन्ट्स आपडेट खालामनाय एबा इनडाइरेक्ट खोथायाव केवाइसि होनाय। दा बेखौ सोर होनांगौ मानो होनांगौ नोंथांमोना सिगां बोसोरनै सिगांनो नोंथांमोना भिडिअ होगासिनो दङ आरो दासिमबो होगासिनो दङ। मानो होनोब्ला जोंनो गोबां एवारनेस भिडिअ नांगौ जायो, अब्लासो जोंना पाब्लिकआ क्लियार जायो। स' बेखायनो जोङो इउटुब चेनेलाव बेफोरबायदि आपडेटखौ होगासिनो दङ। दायो मोनसे गोदान कुइसन बाव जे गोबां कमेन्टस आपडेट होथारनांगौ नामा गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना बुजिना लाग्रो, भिडिअ नायग्रोजोब, अब्लासो नोंथांमोननि गोसोआ गासैबो क्लियार जागोन। दा बेखायनो गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइट आधार कार्ड आपडेट खालामनायाव। बिनि लास्ट डेटआ माब्लासिम आरो मानो बारायबाय थायो बेनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो बेफोरबायदि लेटेस्ट टेक्निकेल भिडिअ मोनबाय थागोन, प्लास सरकारि साख्रिनिबो आपडेट नोंथांमोना मोननो हागोन। दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव, लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव, बेयाव डाइरेक्ट फैबानो नोंथांमोना बे पेजाव फैनो हागोन। आरो लोगोसे आधार कार्ड आपडेट होननानै इउटुबाव सार्च खालामनाय लोगो लोगो बड' जब इनफो इउटुब चेनेलानो ओंखारग्रोखागोन, नोंथांमोना मोननो हागोन। बिनि बागै गोबांथार भिडिअ जाबाय। दा जों गुबै कन्टेन्टआव फैबाय जे बिनि लास्ट डेटआ जोङो मिथिगौ जे बिनि लास्ट डेटआ नै 14 डिसेम्बर। बिनि लास्ट डेटआ 14 जालाय, 30 जालाय आरो लोगोसे 15 जालाय, गोबां रोखोमनि जाबाय थायो। मानो होनोबा बारायबाय थायो। गुबै बाथ्रा जाबाय आधार कार्डआ गोदान जोंनियाव एप्लाइ खालामबाय थायो आरो आधार कार्डआ लाइफ टाइम नांबाय थागौ नालाय। आरो मानो होनोबा बे जाबाय नोंथांनि थागिबि सिनायथि। स' बिनि बेवहाय ओरैबायदि मोनसे अपसन होदों गभर्नमेन्टआ जे माइ आधाराव फैनानै नोंथांमोना डकुमेन्ट आपडेट खालामनांगौ। जेरै नोंथांमोननि POI होनना बुंदों, माने बेनो जाबाय प्रुफ अफ आइडेन्टिटि। अके, नोंथांनि सिनायथिनि मोनसे थागिबि नेरसोन फोरमान होनांगौ, प्लास प्रुफ अफ एड्रेस। अके, मोनसे एड्रेस, नोंथांनि एड्रेस होनांगौ, माने रेसिडेन्स एड्रेस आरो जे नोंथाङा बिनि थागिबिमार। स' बिथांमोना बिनि सार्भिसखौहाय मा होदों, फ्रि होदों। माने बिथांमोननि आधार कार्ड कम्पानिया बुंदों जे फ्रि सार्भिस होदों आरो बेनो जाबाय 14 डिसेम्बरसिम। दाना फैबाय गुबै कन्टेन्टआव, सोर बेखौ आपडेट खालामनांगौ ना आपडेट खालामनाङा। गोरलै बाथ्रायाव नाय, मोनसे समाव जेब्ला आधार कार्ड दिहुनदोंमोन ना, अब्ला जोंनि आसाम स्टेटआव आधार कार्डखौनो नागिरबाबो मोनामोन। अके, मेन खोथा गोसोआव ला, आधार कार्डखौ नागिरबाबो मोनामोन। नाथाय बिनि अनगा मोनसे राहा दंमोन ना, जेरै आउटसाइड स्टेट एबा गुबुन खाथिनि जोंहा रायजो स्टेटफोराव, हमना ला अरुणाचल, सिक्किम, मेघालया थांनानै सोरबा बेंगालरावबो खालामदोंमोन। अके, स' बिथांमोना खालामदोंमोन आरो माने गोरलै खोथाया आसामाव खालामालासिनो गुबुन स्टेटआव खालामदोंमोन। 10 बोसोरनि सिगां एबा 15 बोसोरनि सिगां बिथांमोना मा गुबुनाव खालामहैदोंमोन। थ' बिथांमोना कम्पालसरि मा खालामनांगोन, बेखौहाय आपडेट खालामनांगोन। मानो होनोबा नोंथांमोनाबा बै समाव मा डकुमेन्ट्सखौ होनानै आधार कार्ड इसु खालामदोंमोन। अके, स' बेखौनो बिथांमोना मा दायो नायफिनदों। थ' बेखौ KYC सिस्टेमाव लाफिननाय जादों। बेखायनो नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट होबाबो जागोन, बेनिफ्राय बेंक पासबुक होबाबो जागोन, नोंथांमोननि पेन कार्ड होबाबो जागोन, बा कारेन्ट बिल, गेस बिल, जि रेशन कार्ड दङ बेखौ होबाबो नोंथांमोना जायो आरो। दा गोरलै बाथ्रायाव आंनि एग्जाम्पल 2017आव आंनि आधार कार्डआ इसु जादोंमोन आसामावनो। स' आङो बेयाव नाङा, 100% आङो नाङा। आरो जायफ्रा 10 इयार्स जायाखै नोंथांमोना बेखौ खालामनांगौनि गोनांथि गैया। जुदि जायफ्रा मोनसे खोथा बाव, जायफ्रा जुदि सिगांनो खालाममारदोंमोन आउटसाइडआव एबा गुबुन स्टेटआव, स' बिथांमोना बेखौ नांगोन। 10 इयार्स सिगां खालामनायफोरा एबा जायखिजाया सिगां गुबुन स्टेटआव खालामनाय बेखौ होबानो जाबाय। जुदि होआबा नोंथांमोननि आधार कार्डआ इनएक्टिभ एबा डिएक्टिभबो जानो हागौ एबा खामानियाव सोलियाबो जानो हागौ। जुदि इनकेस अफ खामानियाव सोलिया, अब्ला नोंहा जेरावबो खामानियाव जानाय नङाना। जेरै स्किम जा, फैसा सोनाय दोननाय जा, बेंक एकाउन्ट खुलिनाय जा, गुबुन सेक्टराव जों आधार कार्डखौ इउज खालामोना। स' बेयाव नोंथांमोना फेल जाहैगोन आरो बै समाव जुदि जायफ्रानोखि गोजानाव खालामदोंमोन नोंथांमोना जेब्ला 10 बोसोर 10 इयार्स सिगां खालामदोंमोन। नाथाय गुबै खोथायाव जायफ्रा गोदान, नोंथांमोना 2000 हमना ला 15, 16, 17, 18, 19, 20 नोंथांमोना बेयाव आपडेट खालामनांगौनि गोनांथि गैलाया। बेखौ आं नोंथांमोननो सिगांनो क्लियार खालामखादों। दा गोबांथार चेनेल निउस ओंखारो नालाय, बेयावनो जोंहा एसे गोनो गोथो जायो आरो गुबुननि बुंनाया गुबुन जायो। दा नोंथांमोना क्लियार मोनथिबाय जानांगौ बे भिडिअनि गेजेरजों। दा बेखौ नायथारनोबा जों मा खालामनांगोन, जों बेयाव क्लिक खालामनांगोन। अके, थ' जों बेयाव क्लिक खालामबाय नै, देन क्लिक खालामनाय लोगो लोगोनो लास्ट डेटआ 14 डिसेम्बर। नाथाय बियो बारायखागोन आरो बारायबाय थायो। मानो होनोबा आङो प्रेक्टिकेल मोनबोबाय जे सिगांनो लास्ट डेट ओंखारदोंमोन मार्चआवनो, जुनावनो आरो लोगोसे दायो ओंखारबावबाय। स'
बेखायनो नोंथांमोना टेनसन दाजा दा बेखौ मावथारनोबा जोंनि बे क्लिक टु साबमिटआ बेयाव क्लिक खालामनांगौ अके स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गेवना फैगोन बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन खेबसा क'डआ नैबे जि मोन्दोंना बेखौ बाव नोंथांमोना होनांगोन जुदि सिनायाबा नैबे थिराव खनसे क्लिक खालामबानो बियो चेन्ज जायो दा आं क्लिक खालामबाय नै अके चेन्ज जाबाय देन बिनिफ्राय लगइन उइथ OTP आव होनाय लोगो लोगो नोंनाव जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक दंना बेयाव OTP थांगोन बे OTP खौ नोंथांमोना होनानैसो लगइन खालामनानै आपडेट खालामनांगौ आरो बोरै खालामनांगौ बेखौ नायनोबा डिसक्रिपसनाव भिडिअ दंखाजोबो आपडेट खालामनाय A to Z नायनानै नोंथांमोना सोलोंबानो जाबाय जेबो गिनांगौ गैया गिबियावनो रायजोफोर जेबो गिनांगौ गैया जायफ्रा पुराना आधार कार्ड नोंथांमोनासो खालामनांगौ आरो खालामथारदोंबाबो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जे सोरबाफोर खालामफ्लांदोंबा गोदानानै खालामदोंबाबो जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना गिनांगौ जेबो गैया दा बेनो आरो नांगौबा भिडिअआव नोंथांमोना कमेन्ट्स लिरबाव जे बिनि सायाव डिटेल्स नांबावगौबा नेक्स्ट भिडिअ फैबावगोन आपडेट खालामथारनाय